हाय लोगोफोर दिनै आंहा मोनसे जायगायाव थांनो नागिरदोंलाय आयु क्रिसमास दिनखौनो माबा बोखारनो मोनाखै आंहा सारनावलाय बेहाय आंहा डिउटि मोनसे मोनलायबाय दिनै बोराया सोलाबैनो आंहा नायनांसिगौलाय हाजिरा होनायखौ दिनै आङो मा देखायलांनो हागोन नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आं खोन्थालांसै 10ता जागुलायबाय संनाय खावैनो नैहाय आङो दाउदैबो रुनानै लाबाय नैहाय एन्थाब जुनानै लाबाय नैबे थासुमलि रुनानै लाबाय नैबे लाल सा लाबाय आङो दा लेबारफोरखौ नेथावथाव आं बेखौनो जागोन आरोखि ओमफ्राय बिबनाङा माबा होफैदोंनो पस्ट खुन्थिया गारिजों आंखौ नेगासिनो दं दा बेनो फैसा हैनांगौ कारिगाव मोनबाय नै जोंहा दानिया थांनोसै भारतनि खोथा फारसे थांगासिनो मोनबायहाय नै रायजोफोर बिबाजै सासे जोंना ओंखामखौनो जानो लिंलाङा फैबाबो ओमफ्राय नै बे बिबनां नानफानि फंबाय बियानो जायो नायनो फैदों दिनैसो लोगो मोनलायनाय गोजोनलाय लादों नै बिस्रा नैबे ना आंनि बोरायनि फंबाय नैबे बाजै बै बियानै बेरा होनायखौ नायफैदोंहाय बेरा गोदान होनायखौ ना बैयाव लोंग्रोनोसै साहाखौ बैयाव लोंग्रोनोसै साहाखौ साहा लाबोदां जोंहा मानोसै आया मानो खारखे लांखो बे नैबे बियायं नैबे बियानै नैबे बाजै बहा थांनो फैयामोन नोंलाय हाथायाव आं हाथायाव मा बेखौसो एन्थाब लाबोनाय जानो फैदों आंहा मिस्ट्रिफोरखौ नायफैदों फिस बानाया स्क्रेपबो बानायो नायो औ जोंहा आदि बायदि जाबाय नालाय आदि होबाय नालाय औ नङाबा सोर हाफैनो जोंहा हाफैनो सोलाबलाना बियो औ हरफोराव जानो सोर हायोथाय औ नायफा फुलिया माथो गोरलै गोरलैथार औ दांलाबनांगौ थाखादों औ खुन्थिया होजोब्बाय ओरै बेरा होजोबसै माया गय गायगोन लासै लासै गायनोसै हालेवहोनोसै बेथनबा हालेवहोगोनदां नै बिदियाव होसोबावनांगोन बिदियाव गायला ए नंगौ दाला जायोहाय खस्थ' गायनानै गोगोम थाङो बे खुन्थियावनो गोगोम थांखाबाय मोजां नाखौ जाजोब्बाय जों बैग्रिया मोनजागोनथ' बे बैग्रिखौ लांनांगौ औवाया न'आव थाखानायसो मोनबाय बायनांगौबा फुंसो माबा जाबाय ना बुरजा एकदम ओरै जोबलांसै कमप्लेट हरैहाय हाय लोगोफोर जोंहा बियानैजों आंजों माबा औवा दांग्राफोरखौ जों जिरायनानैसो नेनांगासिनो जारला औवा दानगासिनो हरैहाय नै जोंहा बैग्रि हानोसै लोगोफोर जाथामसैलाय जोङो ख्रावखौनो आबैया हाबनानै खानो रोंबावबाय आरामसे अबेजों हाबलांखो नोंलाय माबादि नंगौ
बेनोलाय गोदै गेस्रेम आरो बेनोलाय गोदै गेस्रेमथार आंखौ गोखै गोदोहावदों जाहादोंबा हाबसुदो हागोनदां गोमो गोमोखौल' ना एसे थायदों माथो हाग्रा जानो जायो बांद्राय गाज्रि नङा जाजायो लाबोनो होनबाबो जाबायमोन दे मोसौआव बुदों साथामबो जासुलि गोजानो उदै खामारि जोब खेबसे लाबोबायनो रोगागासिनो माला हानांगौ फानबावबाय बे हाजिरा होग्राफ्रा नै बिसोरबो थाफालायबावो नै दा बिसोर मावबाय जोंखौ सिनाया नै जोङो दा थांनो ओंखारबाय मोनालायसै गारिबा मोनना मोनाथाय लबारखौ थांना लांसिगोन जों मेथाइ जाना थांसै मादै हरदो सिंग्रा हरदो माथो थाबबो खालामा दखानदारा एफा आखाइ गुसुं जायो हरदो ओंखायनोथ' गंगार बुनानै फैदोंथाय मादैनि दखान सिंग्राबो जाबाय जोङो खारनोसै गारिया मोनालायबायहाय आंहा सारिआलि बाजारा बेनो